एखेबारे स्पस्त' जोङो बिटिसि थांनाय बिटिसि बिसायख'थियावबो ना बिजेपिजों दंमोन ना सोरजोंबा दं, जों हारसिंनो गेलेखादों। एबारबो एमएलएआव जों हारसिंनो गसंदों। एबारहाय बिजेपिजों आरो बिपिएफजों जिथु एलायन्सआव दं बिथांमोना गेलेगोन। नाथाय जोङो नुदों बड'लेण्डनि आइ आफा रायजो राजाफ्रा बिजेपिखौ लुबैया। थांनाय बिटिसि बिसायख'थियाव भारतनि सरकार सालायग्रा, आसाम सरकार सालायग्रा, इभेन बिटिसिआवबो इउपिपिएलजों थाफानानै सरकाराव बाहागो लादोंमोन बिजेपिया। बिजेपि हान्जाखौ बड'लेण्डनि मानसि रायजो राजाफ्रा लुबैया। गथिखे बड'लेण्डनि आइ आफा रायजो राजाफ्रा बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेरजों सयस खालामो। खिन्थु बेयावबो जों नुबाय बिपिएफनि सासना जिथु दावराव दावसि, इउपिपिएलनि सासना जिहेथु गोजोन खौसेथि बयखौबो लानानै जों सामलायो। बेखायनो अपसना जाबाय इउपिपिएल। दा एबार जिखियानो खालामा मानो बिसोर बिजेपिजों माने बिपिएफजों लोगो जादोंबाबो रायजोफ्रा बे बाथ्राखौ बुजियो। आरो बेथ' दा बांसिनै बुजिबाय जे आसाम सरकार सालायग्रा बिजेपिजों लोगो जानानै बिपिएफखौ दिनैहाय दमन खालामनो नागिरदों। दिनै हाग्रामा महिलारि बिथांजों सोर थाफायो? आसामनि मन्त्रि 24 घन्टा बेजों थाफायो। थारमाने आसामनि मन्त्रि बिजेपिनि मन्त्रियानो बिपिएफखौ सालायगासिनो दङ, हाग्रामा महिलारिखौ सालायगासिनो दं। बे बाथ्राखौ रायजोफ्रा मोजाङै बुजियो, नङा होमबा? दा ओंखायनो जोंहा बेवहाय जेबो सिन्था खालामनांगौ गैया। दिनै बिजेपिजों बिपिएफजों लोगो जानाय माने भबिसरा अन्धकार बिटिसि रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ रायजोफ्रा मोजाङै मिथिगौ। ओंखायनो एबारहाय स्पस्त' बाथ्रा, इउपिपिएलआ हारसिङैनो दंखायोमोन, हारसिङैनो थागोन। आरो बड'लेण्डनि रायजो राजाखौ रैखाथि होनानै बयखौबो समानै दावगाहोनाय भबिसतखौ नायनानै इउपिपिएलखौ बयबो मोजां मोनगोन आरो इउपिपिएलनो भट होगोन। बिपिएफनि माखासे माथामफोरा होनदों आरो हयथ' सोरबा बिजेपिनि मानसिफ्रा बुंनो हागौ, नङा होमबा? सोरखौ बबाव गेलेहोगोन बबाव गेलेहोआ बेथ' गाव गावबागाव राजखान्थि हान्जानिसो बाथ्रा। दा इउपिपिएलआ साथाम जों एमपि मोनबाय, गभर्नमेन्ट सालायदों, जों आसाम गभर्नमेन्टआव दंमोन, बिटिसिआव जों गभर्नमेन्ट सालायदों। बे पार्टियाखि ओरैनो माने मजागाव माने ओरैनो मिनिनानै जों केन्डिडेट होगोन नामा? जोंनि आफादगिरिखौ जों दिल्लीयाव दोनगोन ना आसामाव दोनगोन ना बिटिसिआव दोनगोन, बे जोंनि बाथ्रा। जोंहा जोंनि डिसिसन मथे जों होदों। बिथांमोना बुंबानो जानाय नङा नङा, डिसिसनखौ रायजोफ्रासो लागोन। दा जोङो प्रमद बर' बिथांखौ जों तामुलपुराव जों गेलेहोदों, बिथांखौ जोङो एमपि महरैबो जों मोनबाय। दा जोङो देरहाखांनायनि उनावहाय बिथांखौ जोङो तामुलपुरावनो दोनगोन ना दिल्लीयावनो दोनगोन ना बिटिसिआव दोनगोन, बे जोंनि खोथा। जों लागोन बेखौ डिसिसनखौ। बिनि सायाव बाथ्रा बुंनो माने बिनि सायाव डिसिसन लानो सोर नोंसोरलाय, नङा होमबा? दा भटआथ' रायजो राजाफ्रासो होगोन। दा गथिखे बेखौ लानानै जेबो सिन्था खालामनांगौ खोथा गैया। मोनसे बाथ्राखौ आं खोनाबाय थादों जे तामुलपुरावलायनो प्रमद बर' बिथाङा ओरैनो गेलेफ्लादों होननानै। मोनसे राजनिति हान्जा साथाम एमपि दङ, आसाम गभर्नमेन्ट सालायबोबाय, बिटिसि सरकार सालायबोबाय, बे एफा गिदिर पार्टिनि आफादगिरिया दिनै गेलेदों, बेखि माबा गेलेनाय नामा? बियो बेथ' ओंखाम ओंख्रि गेलेनाय बाथ्रा नङा ना बियो। थ' गथिखे जोंनि सिद्धान्त मथे, पार्टिनि सिद्धान्त मथे जोङो बिथांखौ तामुलपुरावनो गेलेहोदों, बिथांखौ जों देरहाहोगोन। आरो देरहाखांनायनि उनाव बिथांखौ जों बबाव दोनगोन पार्टिया डिसिसन लागोन, जों थांगोन। गथिखे बिथाङा ना उइद्र' खालामगोन ना गेलेफ्लागोन। जोङो जाय बिजाथिया प्रमद बर'जों दिनै जुजिनो फैदों बे बिथांखौ जों फेजेननानै जों देरहासार जागोन। खारन बिथाङा बिजेपिनिफ्राय आरो बिथांमोननि ड्रामाफोरखौ जों बुजिबाय। नै बिपिएफजों बिजेपिजों जि ड्रामा खालामबाय थादों जों बेखौ बुजिजोब्बाय। बर' रायजोफ्रा दिनै मिथिगौ। आरो बिजेपिखौ बड'लेण्डनि आइ आफा रायजो राजाफ्रा थांनाय बिटिसि बिसायख'थियाव जोगारखाबाय। बिसोरो आगोलाव 9था मोन्दोंमोन, खिन्थु नै दाख्लैयाव बिसोरो मोनबाल'सो मोन्दों। दा गथिखे बिजेपिखौ नाङा होनखादों। दा गथिखे तामुलपुरावबो बिजेपिखौ नाङा, बेवहायथ' बिपिएफबो गैखाला, नङा होमबा? दा अल्टारनेटिभ सोर दं? इउपिपिएल। दा इउपिपिएलआ रायजोजों दङ। दा गथिखे प्रमद बर'आ बेवहाय आरामसे देरहालांगोन आरो बिथांखौ जोंनि हान्जानिफ्राय जों सावरायनानै दिल्लीयाव दोनफिनगोन ना बाहाय जोङो एमएलएखौनो दोनगोन ना बिटिसि जोङो सालायहोगोन, बे जोंनि उननि बाथ्रा। जों बेखौ जोंहा सिद्धान्त लागोन। बिटिसिनियावथ' 15था आरो बाहेरायाव जोङो 4 दा दासिम जों होनाया। गथिखे जोङो गासै 10थानिफ्राय 12था सिट जों आसा खालामदों। आरो बेखौ देरहानाय लोगो लोगोनो दिसपुरा जोंखौ बाद होनानै खुनु सरकार दानो हानाय नङा, बे बाथ्राया रोखा जानानै दङ। आरो दिसपुरा जेला जोंनि कन्ट्रलाव थागोन, जोंखौ जों बेवहाय जेला गोहोखौ जों मोनगोन, अट'मेटिकलि बिटिसिआवबो जोंनि गोहोआ फैफिनगोन। थ' गोमानानै थांनाय माने थांनाय बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएलनि जि गोमानाय जि पावार, जि गोहो, बेयो आरोबाव नैबे एमएलए बिसायख'थिनि गेजेरजों जों बिटिसिआव गोहो मोनफिनगोन। आरो बेखौनो रायजोफ्रा लुबैदों, ओंखायनो जोंनो भटखौ होगोन।